खुलुमबाय साफ्रोमखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' आं दिनै गोदान बोसोरनि मुङाव मोनसे मेथाइ खननो नागिरदों स' अन्नानै जोबनायसिम खोनासंगोन अ फोरबो नों अन्नानै जोंखौ बासायना लाबोबाय थांनाय बोसोरनिफ्राय नैबे बोसोरसिम थाङै थाङै थांलायबाय गोजाम बोसोरा फैयै फैयै सफैलायबाय गोदान बोसोरा अ फोरबो नों अन्नानै जोंखौ बासायना लाबोबाय थांनाय बोसोरनिफ्राय नैबे बोसोरसिम फोरबो नोंनि अन्नायालाय जोबनो गैथारा बिनिखायनो जोंबो नोंखौ बावनो हाथारा अ फोरबो नों अन्नानै जोंखौ बासायना लाबोबाय थांनाय बोसोरनिफ्राय नैबे बोसोरसिम बिनिखायनो फोरबो जोङो नोंनियाव बिबावदों नैबे फैनाय बोसोरावबो जोंखौ खांबावदो अ फोरबो नों अन्नानै जोंखौ बासायनानै लाबोबाय थांनाय बोसोरनिफ्राय नैबे बोसोरसिम थेंक इउ स' माच जोबजासिम आंनि मेथाइखौ खोनासंनायनि थाखाय